माबा जाग्रोना लानोसै खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गोदान ब्लग भिडिअआव बरायफिननाय थाबावबाय। जों भुटानाव थांदोंमोन, बेवहाय मोननैसो भिडिअ दिखांनानै लानानै फैबाय नोंथांमोनखौ नायथों साननानै। दा भिडिअ बानायनायफोरा माबायदि जाखो नोंथांमोना नायलांबानो जाबाय। दसे बेरायहैबाय जों दा गेट सफैबाय। जों बेवहाय गेट पास लादोंमोन आरो गेट पास लानांगौ नङाबा हाबनो मोना। Ele visitando. Yuri, dalam. Dia boleh berbudi dia. Oh, dia ni jom kamu pulang dengan dia tu dia. गोजौनिफ्राय जोंनि जायगाखौ बिदि नुहुरो। जों दा बिसोरनि टाउनाव मोनफैबाय। जायखिजाया नोंथांमोना नायलांबाय थाथ'दो। हेल' गाइसमोन होनलाय नङा। दिनैसो फैग्रोदोलाय इयाव। गाखोलांनो लुबैयो। बिराद गोजौ। गोजौ। Gua mano, Devano ni gua mano. Soi mahang lanai nang ni jaga kena ni. Enter goजौ. Gelahak lalam balik. Darning. Sabur rabu dong lagi mati. Wah. Oi goजौ. Ada dong bau goजौ tinggi. Kita bawa. Woi, tangna. Tangga apa woi? Ada kah kena bonci? Jangan di anjir gitu terus ya. Agak lah. Kau ini burung lalu misalnya. Woi, thằng nào mà lơi. Anjir ke juga baik. Meng baik. Karlain ada di sini. Karlain ada di sini. Nih बेजोंहाय माबा दङ दिरुंनि दलं मा होनो इखो आं बारा मिथिला नालाय मा होनो माबायो बया दावराव दै दङ मानसिफोर फैयो बेखिनिखौ माबा होनो मा होनो इखो भुटान नांलाम बियो आरो दलङा
Ơi, mang ghê. Ra về đây. 이거 정말 카메라 다 가시냐? 카메라 다 가시냐? Nghe ra là thằng vậy. Game rất đầu rau hưởng làm mà mày ạ. Mới ăn đầu rau. जों दा बेरायखांबाय ओमफ्राय मायबा मोनसे जाना लाग्रोहैनांसिगोन Mà hotel là mà bắt giá cái nó lần chi má lên gọi hơi phạc là chi đẹp lưng nào mà để đuôi nó chết đẹp hotel má nằm một hotel nào mà má lưng xa nữa đừng sức phạc là má nào जोङो जानाय लोंनायखौ देखायलायासै जाखांनानै ओंखारबोलायबाय आं बाजार रायसिगोन मालै ha बाजार kok har boleh kiba bikin mua kiba ya raza जों ओंखारबोबाय ओमफ्राय भुटाननिफ्राय दा न'फारसे दावगालांसै